Lago. Lago. Jangan guru ini buah. Hah? Ini tuh jangan guru. Deh. Lago. Wah. Oh ini kurlan usah baik. Wah. Ini kerasa. Danger gidir, ओमफ्राय मबाइलावसो फिसा नुदों. आं लांसिनांलै बाथोन जानो जोलासोदां. हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोथारै बरायबाय. स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जों ना हमनो नागिरदों आरो नै नायबानो जाबाय नै लागाव जालि होनाय. ओमफ्राय नै जोंना प्लेट थालायलायै नुवाखै देन्जार लामायाव गनायाव लाबोलाबायनानै होफैनाय आरोना लामायाव मोनबोनायसो बियो. ओमफ्राय लोगोफोर आंनिया माने भिउसआनो फैला माने भिडिअ हगारनाया गद गैलाना मोजां नंला ओंखायनो भिउसआनो फैला आरो डाउन जाबाय. बेनिखायनो आं खावलायो जाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायो अननानै एसे गोबाव नायबानो जाबाय आरोना 2-3 मिनिटसो होमबानो माने भिउसखौ फैगोन होननानै आसा खालामबाय. ओमफ्राय जाय गोदान नोंथांमोनहा नायफेराखै अननानै नायबानो जाबाय आरोना. ओमफ्राय आंना नै ना हग्रा लोगोफ्रा गोजोन ओमफ्राय ओरैना बेना मा नाममोनलाय राजखुंगुर. ओमफ्राय जोंना हनै सासे दंबावो खोमसिसो नुबाय र' खाथियाव दा देखायगोन आं जे बायदिसिना रेडि खालामजोबखाबाय आरो. ओमफ्राय बेनो लोगोफोर फिसासो नुदों हय एसे गुवार आरो आं वेटिंगालाव होदों नालाय नै बेनो आरो. ओमफ्राय ओरैथिं लङा दै बोहैयो आरो. स' लोगोफोर दायो नायबाय थाबानो जाबाय. जोंहा ओरैथिंबो नै ना जालि होनाय काटल होनाय बोखांगासिनो दं सिनायहरा माबेसे मोनो बेसे बुरजा मोनो नायबाय थाबानो जाबाय आरोना. नै जोंहा बिथांखौ देखायैयाबो बिराद गोबाव जाबायमोन एसे गोबाव जाबाय. मारै दं थिगैनो मोखांखौ देखायदोब्रा मारै नांथ'ला हुजा माबा खुरु जादों नामा. दे जिखुनु जाया दा नुगोन आरो. हाग्रायानो सेवाखैलै नोगोद हाग्रा होखादों नै मा होनोमोनलाय सेवरा नायानो दंना गैयाथाय माथो सौदोआखै दा बोनो दिगदार जायालै बेखौ साफा खालामग्रोनांगौ. हाब नै गांजेमा बिदै नामा नङालै मोनबाय दे लोगोफोर हमनानै नै जों गोग्रोमग्रोदों हाग्रा गारग्रोदों नाथुर थांफायो. आयौ नै सासेया हाबसोबायलै गोथौआवसो थाखायो ने हाबसोबाय जायगा नायगासिनोबो ओरै थांलाय ओरै फैलाय खालामो नाया नै मोनलायबाय थफारा ना हमनायाव थफार बियो. देखायदोब्रा नै नाथुर मोनबाय होननानै दाबो बेसेल' मोनदों दाबो जेबोआनो जायाखै होनबा साम'आ जाबा बेनि लोगोसेबाव दावदै मोनबावबाय हांसो बिदै. गान्दा गागेब मोनलायबाय औ बेलाय गान्दा गागेबा नै खांख्राइ मोनलायबाय खांख्राइ गान्दा गागेबा खुगा फुवारलाय देन्जार गिदिर ओमफ्राय मबाइलावसो फिसा नुदों. नै आयौ गिदिरा केमेरायाव देखायब्रा नै मोनसावबायलै आरो नाथुर मोनलायबाय. हाग्राखौ फुदों हाब्रुआव एब्रेजोब्बाय नाया
Daud anda.โอ้ยนี่ก็เราฮู้บ่ะคนชิกโช Kunci solo. Oh. เด้ฮู้ดูฮู้เข็บตึบรามันชิก Fuahine. Kira kibran chano mali. เข้ามาได้เข็บรานี่ช่างว่าลาโก Lago. จานังกูรู้อิมบัวฮะอิมบัวจานังกูรู้ Odi. รออิมบัวจานังกูเลยเดี๋ยวแค่เพิ่มมันจะหนุนมันชิกบุกเข็บนังกูรู้จังบ่โอ้ยบาดเสียงนังกูรู้ใช่ไหมก็สุ่มหมด Rasmur semua hamna laga bugas bulaga. นี่เดี๋ยวแค่วันก็ดีอิมบัวนี่นั่นแหละ Belum ha. อิมบัวก็จะจบ Kepala. ราอิมบัวกูมุกน่ากูไม่ทันมุทักข้าแค่นี้เลย Gagal. Sayang. Aja boy. Par jeng lau kai ni. Nih. Nai dia. Nih. Ayo na tinggal na suku dah. Mau sih. Bi. Mau naik show na? Này lòng cái thá, đây chịu phụt này. Là có này khườn chứ lại. Im hự. Ôi. Chà nèo đồng. Ra na rắm gì ra nó không xí. Ai đây. Này, đây chịu phụt đá ska không có chịu tiếng salad rồi. Balcha la bura. Nó stick thế salad không mà bà cả thắt ra. Này chứ không. Bai o suriya. लोगोफोरजों दा नाखौ हखांबाय ओमफ्राय नै ना बुरलुगासिनो दं जेनि मुसारिजों माबानानै थिखांबाय ओमफ्राय नै केमेरामेना बिसि जादोंमोन दामोलसेखा मा खुसिया हले नै माना बे थाराय Gaji. नै जाहांबाय एम्बु बंलायासो बांसिन mana na baलाबाथिया ना गोरलै जाजोबसै आंल' मोनखादोंदां सिंखावरिखौ औ सिंखावरिया खर' सिफायनांगौ ने नेम दं बिरलांबा माबा जायो đây. Mana thôi. ना बेंसि ini ना बेंसिया नाथुर Bai mancurau le. Ya baलाबाथिया. मानसिफोरा आवलायाबा मोनगौमोन मानसिफोरानो आवलायसोगारो ना होनाय sini. हाब्रुआव माखासे थाबावबायसो बियो बोरै देखायहरबाय बादि माबा ना मोनबाय होननानै आरे Ya baलाबाथिया. नै गयदामा ए इलाव सनंदां Udah ini. Oh, ini nasi na guri. गुरो ना गिदिर गैया बे गेजेर Medium. मिडियाम खनसे स' माबानानै देखायनोसै Ya, sih. सिंखावरि मेरला दं नै ना नै गिदिर मोनलैबाय गिदिरथ' गोरि सिंखावरिल' मोनोलै मा Sherpia. सेरसो बारहरबावबायसो Ini, nakau. Ile. आरे ले ना थुरि ना गिदिरानो गैया Mama थांबाय मामा फैयानोलै Mama. मामा हिमन्त बिश्वशर्मा फैयाखै रायजोफोरनि नाया मेरगाव मेरगाव
मेरगमखौ सहरबायसो ओइ मा बेखौ नायब्रा नैबे नाखौ आरे फाग्लासोलै आखाइखौनो बुना लाबाय नै बिनि खुगाखौ नाय नै लावहाबलायबावो नै मा थैयाखैलै एम्बुआ आंनि खाजा लागाव बेगेम होलाय खुदे नायदो नै नायदो नै दे ओइ खुनथेंबा दाय गैया बिथांमोन बेगेम होनायखौ नायनि जायगायावनो होबाय खिथु खिलांथारियाव नांगोनलै नैबेलाय मा ना माबा गान्दा गागेब मैदेरानो गियो नोंखौ खुलुमगोरैसो बेखिनियानो रायजोफोर नाया होद आं लांसैदांलै बाथोन जानो जोलासोदां जोना जोलाया मोदोमोथाय आंबो मिथिला जिखुनु जाया लोगोफोर जोङो दा नाखौ हमखांबाय बोथिसे जाबाय आरो नै नायबानो जाबाय गांजेमाबो दङ सबायलै ओमफ्राय जायगाया नै बेनोमोन आरो बेवहायनो होदोंमोन नैबे रामफलनिफ्राय फैनाय लङानिफ्राय नै ओरैथिं गावसोमनाय आरो बेयो मा दे खर'आ थेंसेबासो बाबोमोन दे नोंबो होदो दे होद मा बा औ नै गरला नुजाबाय रोंगौलै बियो जोंबो गोदो उन्दैयाव बिदि गेलेयोमोन गरला नुजाबायमोनथ' आरो लोगोफोर जों दायो माने दुगैसिगोन आरो रोंगौलै नोङो लोगोफोर जोंहा राजखान्थिजों खुनु खोथा गैया थारमाने लामायाव गबोनायखौसो मोनलाबोदों आरोना ओमफ्राय जोङो ना माबा खाथल होनायाव जालि होनायावहाय थुनानै दोनदों बेनि सिगांखौ खुनु जोंहा राजखान्थिजों लोब्बा गैया रायजोफोर दे लामाफ्राव मोनलानायखौसो होफैदों नै मानि फ्लेगमोन जोंबो मिथियानो होनबा औ थुना दोनसै सोरबा होयैनि ओमफ्राय नैबे सोरबा बोथोरबा हयले बिगुर जिखागोन आरोखि ना खोथा गैया गन मोनसे बोथोरबानो जिफोर होजोबगोन नै जोंना मा होनोब्ला जेलांग्राया मुसारि जेलांग्राया आसलफ्रा जुम होबावदोंब्रा खारलाय लांथारबाय ओरै देखायहरदों आंखौ ओइ मोदोम फुगासिनो दङ लोगोफोरनि नाया बेनो ना गोरि बियो ओमफ्राय नै गांजेमा बे ना गिदिरखौ ना बेलाय थथा फिथिख्रिखौ दोनो ना दोना र' आं मोजाङै दा देखायफिनसै दे लोगोफोर नै थफ्ला लाना फैबाय आं नै फुख्रियाव सारनाय एसे दंखाबावोमोन बेजों लगायनोसै आरो लोगोफोर ना हखांनानै दा नै बोरसि दान्दा लाना फैलायबाय आरो बे लङायावनो ओमफ्राय बोरसि दान्दाया आंनि नङा मालायनिसो नै आदारा नायबानो जाबाय लहानिसो थारमाने ना बारलि बोनग्रा आरो बियो माने नैबे बोरसि जानाय मोनसे गैबावला मोननैल'सै नैबे बे बुस्थुआ दैयावहाय ना फिथिख्रि रोनावनाय बायदि माबायो गिदिङो बियो मोनगोन ना मोना मासे मोनखांबाय बेजों ना दाउखा होनो बोरसि दान्दाया खिन्थु आंनि नङा दे बे जाया दाम खमनिसो 700 थाखा दा मालायनि आं माबा थंनायदों आरो जागोन ना जाया अरना अरा दा नायबानो जाबाय नै ओमफ्राय नै खुबैनाया नैबे दुरुंखौ ओरै हमथानांगौ दे हमथानानै नैबेखौ ओरै बोख्लायनांगौ ओमफ्राय नै खुबैनायखौ नायदो बिदि खुबैनांगौ आरो ओमफ्राय खनदो बिदि आरो मोनगोन ना मोना जिखुनु जाया नायदों आरो जाबाय मोनो ना मोना जिखुनु जाया बोनबाय थानोसै बन्द' खालामथ'दो बेवहायनो मासे मोनदोंमोनलै दाख्लि
มาทั้งหมดทั้งมีใครป้าล่ะเป็นระบายอะไรเนี่ยว่าหูนะ